माबोरै हमो रा नोंसोरलाय बांद्रायबायसो बांद्रायबाय एसे फिसा हो दे इउटुबार ना आं बिदि उदालगुरि हाथायाव बिदि फानो मोनि बैग्रि नङा दे नेवनि गायदों मा नाम दोंलाय ओमफ्राय मा नाम दोंलाय बैग्रिया मिस इन्डिया वा गोदैथारलै ओमफ्राय गोदै बेसे सुन्दुरि आयौ मा जादों नोंलाय मा मोनजादों नायो केक जादों हेल' लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलावहाय दिनैहाय बुरिजों आंजोंहाय नै उदालगुरि टाउनाव थांगासिनो दङ बेना दिनैहाय रेकर्डिं दङ रेकर्डिं दा गस्पेल सं दा आंबो बेजों लोगोसे थांफाबाय थानोसै आरो आंथ' खननोबो रोंखा जाहैबाय बिथांजोनिफ्राय आंबो सोलोंगोन एसे भकेलफोरखौहाय फोरोंगोन ना आंखौ दा फोरोङा दा जों फैखाबाय बिसिनि न'निफ्राय नै लामायाव दङ नै जोङो नोंसिनिफ्राय खै किल'मिटार जायोमोनथाय उदालगुरि टाउना 14-15 आदसा बारा गोजान नङा खाथिल' माने 15 किल'मिटारखौ हमदो बिसिनि न'निफ्राय ओमफ्राय बिसिना खुरमाबो दङ बेयावनो उदालगुरि टाउनावनो दा जों बिसिनावबो हाबहैगोन ने ओमफ्राय माबाफोर बुंनो नामा नोंनि मोसाग्राफ्रा नेनानै थादों मोसानो सिगांनि मेथाइफोरखौ जेरै मोसादोंना बिराद मोजां बिदिनो नेक्स्टनिखौबो मोजां मोसागोन होननानै माने आं मोसानो नुबा गावनि मेथाइखौ बिराद खुसि जायो बिराद मोजां मोनो आं बिदिनो अनसायबानो जाबाय नेक्स्ट मिउजिक भिडिअखौ ने संफोरखौहाय दामनानै मोसा नामा दिनैहायथ' टाउना बाजार ने उदालगुरि टाउना दिनै बुधबार बाजार दा बे नुफेराखै दा थांसै लोगोफोर आंबो नायनोसै नोंथांमोननोबो देखायनोसै माबायदि जायो उदालगुरि टाउननि बाजारा माथो नोंनि गस्लाजों एखे जाबाय हनै बेसर बिबार फट' लागौमोन नामा बा बेसर बिबारनि गस्ला गाननानै देनाव एसे दानस्राय नाबाय आरो आं माने गस्लासो गानदों नालाय दख'ना गानाखै उदालगुरि टाउन मोनफैबाय लोगोफोरजों दा नै बाजाराव बिदि जायो आदसा साइडथिं खोलाहा ना आइ उदालगुरि लामाखौ आं उदालगुरि औ आं उदालगुरि आइ उदालगुरि लामाखौ सोरबा खावना लांबाय सोरबा सिंगोल मानसियानो बोरैबा दुखु मोनब्रैनानैहाय बोखारना लांबाय दां ने बेबा गारनानै दोनहैबाय बाजार बिदिनो ने लामानो दा टाइमा जाबाय जाहैबाय नै 1:55 मोसौआ हनै मैगं जागासिनो दङ दा जाजोब्बाय नोंहाला जागासिनो दङ हनै ओरैबायदि जादों मानसिया बहाय थांखोथाय ओमफ्राय हनै हैग्रोलाय जागासिनो दङ हनै माथो खारखो बै फैनायनि जागोन दा हनै जाबायमोन नै आलुखौनो जायो माइब्रा माइरं लायो लादो दे बिसिबांनो 70 केजियाव माइब्रा माइरं लाबाय नै सिथाव जानो बैग्रिया बेसेबां 20 जानो गोदै केस गोदैखा ने माने गोदैखा जानायसै नामा फिसानो बेयावनो बारा गोदै नङामोन ने मोनि बैग्रि नङा दे मा नाम दोंलाय ओमफ्राय मा नाम दोंलाय बैग्रिया मिस इन्डिया वा
गोदैथारलै बिराद गोदै बेवहा सुन्दरि थाइसे नुनाया आधा केजि नैबे सुन्दरि खायाखै आच्छा बियो सुन्दरि बेनिफ्राय बियो मिसिंगिया नैबेनो सन्दुरि सन्दरि जानो उसाय आरो गासैबो बे गोदैसिन गोदैसिन जानाय जायो वाव जानाय नै गासैबो आरो बे गोदैसिन सन्दरिखौ जानि सुन्दरिया गोथाव wah nggak boleh सुन्दरिया बांसिन गोदै खिन्थु साइज गैया आच्छा सन्दरि nih bener sunduri ada 160 pas ngeladem macam udah फ्रेस खालामनो गोनां गोनां औ सनिबारै फै बेयाव बे बोग्रिखौ नांगौबा सुनिबारे औ न'आव दंखायो ने न' दङ हप्तायाव खननैल' आच्छा मौसुमिबो लाबाय जोङो नै गोथाव मौसुमि पासिघाटनि नो पासिघाट बैरिखौ आलदा आलदा लाजोबखाबाय नै नैबेयाव 1 केजि ना पासपुवा हा पासप'वा लोगोफोर नै उदालगुरि टाउनावहाय एन्जर बेदर फानदों एन्जर बेदर लांसै दा बेखौनो जानो लुबैखादों दा एन्जर नै एन्जर बेदर मोनलायो आरो सायो बिसोरो बेसेथो एन्जरा बेसेबां फवा 100 लै 100 गोथाव जाखायो दा गोथाव एकदम बोरमा दारिजों लांसै हा लादो लांसै सेरसे लांगोन बा 20 थाखा गारगोन सेरसे नांनाय नङा गाहरिखौ आयौ अथासो दं माथो ने जाखो बेलाय रास्लाबो Siapa? Oh, kesel saudara. Aman. बर'नि सोराय लिरगासिनो 100 wah 100 बे बोसोराव जाखाखैमोन आं एन्जर बेदरखौहाय दिनैसो मोनजासिगोन होननानै सानबाय आं माबा जानांगौ बोरमा बोरमा दारिजो माखौथो बोरमा दारिनो बोरमा दारियालाय माथो दा बोरमा दारिया माथो आं चिरांनिसो आं मिथिया नोंसोरनि गामियाव चिरांनि औ नांगलबारि बे उदालगुरिनि नांगलबारि बेंटल बेंटल औ गुरुबासा ओइ सासे आलासि लाबोदों ए जागोन दा नोंसिनि जायगानि हिनजाव मोनबायद्रा आं नै उदालगुरिनि मोजां खालै लानोसै एसे लांसै दा हराव जानो एन्जर बेदरखौ मोजांखौ बासिना हरदो रा ने साफाखौ बेसेबांनावमोन बिदिनो जागोन माने जों इयो मानैजों आधा केजि जागोन नामा दे सुसाय मासेयानो जायो दिनै मिस' पुवा आधा केजि बारा जायो सेरगा पुवा गुरु मिस' आधा केजिनि मिलायना हरदो दे माखौबा आधा केजि मिलायनानै औ मिलायना होदो दे आदा माबोरै हमो रा नोंसोरलाय बांद्रायबाय एसे फिसा हो लादो दे इउटुबार ना औ आं बिदि जोङो उदालगुरि हाथायाव बिदि फानो एकदम उनानै दे एकदम जायफ्रा मोनजाफेराखै लांफैनानै जाफैनो हागोन ने दा लादो रायजो सान्ति दे हामबायसै A few minutes later. लोगोफोर जोङो दा नै स्टुडिअ'आव सफैबाय बिथांजोआ खननोहाय रेडिसै नै स्टुडिअ'आ बेनो लोगोफोरनि आर्लिउसनि स्टुडिअ मा नाम आर्लिउस माबा मोजां खनदो दे काइटि मोजां खनदो दे गारांफ्रा एसे फिसा लादो ददसे वार्म आप आच्छा बेनो आरोना माइक इयो वा बिथांजोआ खनसिगोन मा नामलाय ब्रादार आंनिया आर्लिउस ना मा होनदोंलै दे खननोसै दा नै दे 1 2 इसोरनि रायजोआव हाबनोबोला नों बिनि बोसोन बादि थाहै जायासैलै नाजा दे जागोन औ बिदि नङा लाजियो भिडिअ लाबाय थानाङा दे बिदि लालाय दे मोजां खनदो दे दे नंथारगौ जाया उन्दै गथ'फोर बादि जागोन नंथारगौ जाया उन्दै गथ'फोर
दा जोब्बाय लोगोफोरनि रेकर्डिंआ ओमफ्राय जों दा थांनोसै नैनो बाय बाय जायगाखौ खिन्थाना होदो एसे जायगा मा जायगामोनलाय नोंसिना जोंनिया औ जोंनिया बरनगाव एरिया ओमफ्राय गामिया 3 नाम्बार सापाथि होनो आरो उदालगुरि सिभिल हस्पिटाल खाथियावनो मोजां मोजां मेथाइ मिउजिक बानायो सोरबाफोर बानायफोरनो गोसोथारबा आंनाव कन्टेक्ट लाहर आं खिन्थाना होगोन दे होमब्ला जों थांनोसै दे ब्र दे थेंक इउ नै लोगोफोर जोङो दा बेवाइ मोनाव फैबाय नै बेनो दा हा ए मिथिंगा स्ट'र दख'ना खुनाङा बोरो बाब मोजां दा खबरा सासे सिङाव दं आब' मालिक बेवाइ मालिक बेवाइ सानैसो ना मोजां दा थिग दं थिग दं दे बा जिफ्रा नै नायजोबदो लोगोफोरनि मा दं आर'नाइफ्रा नै दामा दामि आर'नाइ नै अगरं लांनायसैलै आरो चिराङाव गानहैनो नांगौ नामा ओरैनो न'आव गाननायाव खामानि मावनायाव गाननोसो कमफर्टेबल जायोना बेखौ सुबावनांगौसो बेसे सुन्दुरि मा जादों नोंलाय मा मोनजादों नायो केक जादों आं बानायनाय केकखौ मोजां मोनजायाखै नोङो मोनजाबाय दा गोथाव नङा गोथाव नोंखौ दा नुसिगोन मबाइलाव नोंखौहाय जोंनाव लांनोसै दे माबानि मा मोनलाय मादै आदैसो ने आदैनि मबाइलाव नुसिगोन दा नायदो चिराङाव लांनोसै दे चिराङाव लाजिबायसो नै खालामगासिनो नै दख'ना आंनाव दङ बेबो आंनाव दङ बेनिफ्राय लांनाया आब'निफ्रायनो नै प्रि वेडिं शुटआव बानायमोन दा पाटनिफोर दख'ना नै मेहेन्दी कालार नै बिदियानो 2500 simple Hah? simple Riha brand Rihani नाम माथो नै Riha नै नोंनि नामसो नोंनि ब्रेन्डा ini Riha brandnya berapa branded lokasi madunya ini juga Riha brand ya wes belum mencoba nih soalnya blouse sorry berkuah penebe blouse berkuah ya di sini